10 बोसोर जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिपिआ दायो उदां अख्राङाव। बर' हारिनि थाखाय आलादा रायजो सोरजिथारनांगौ सिमांजों गोबाव सम सोरखारजों दावहा नांबोनाय सासे बारग' एनडिपिआ जोबथेसालियाव 10 बोसोर भुगिनानै दंमोन। चिरां जिल्ला दुनाबारि गामिनि थागिबि बि बिरबाय मुंजों मोनथिजानाय बारग' एनडिपिनि मोखाङाव दायो खुसिनि मिनिनाय। नंगौ, थारैनो बि बिरबाय बिथाङा जोबथेसालियाव थानाय समाव बिथांनि आंगो बिसि आरो बिसाफोरा जोबोरैनो दुखु खस्थ'जों नखर खुंदोंमोन। बिथाङा दायो उदां अख्राङाव फैनायखौ लानानै एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि दैदेनगिरि बिथांमोना बिथांनि न'सिम फैनानै बिर जोहोलाव बि बिरबाय बिथांखौ बरायो। बिथांखौ बरायखांनायनि उनाव चिरां जिल्ला एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि एन अखाहादै बिथाङा ओरैबायदि फोरमायो जे जोंनि बारग' एनडिपि बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनायखौ जों लुबैयो आरो जाय बिथांमोना जेलाव दं बिथांमोनखौ गहोनायनि थाखाय बिटिआर सोरखारा गोबां मदद खालामदों होननानै फोरमायो। सोरजिनायनि सिमांजों बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांजों जे नोंथांमोननि एक्स एनडिपि जिहेतु नोंथांमोननि लोगोआ गोबां 10 बोसोर जोबथेसालियाव दंमोन, दिनै उदां जाफैबाय। दिनै नोंथांमोना वेलफेयार एस'सिएशननि हिसाबै नोंथांमोना बरायफैदों, मा फोरमायगोन? जोङो दिनैहाय मोजां मोनदों। बिथां दिलिप बसुमतारी, बिथांनि बिफानि मुङा शैलेन बसुमतारी, बिथाङा अरिजिनेलि बिजनि फानबारिनिमोन। ओमफ्राय बियो दा जोंनि नैबे नाम्बार 2 दुनाबारि बेंटल खाथियावहाय सेटेल जाफैबाय। बिथाङा एनडिपिनि जानानै गोबाव बोसोर दावहा नांदों। ओमफ्राय बिनि उनाव बिथाङा हमजानायनि उनाव फ्राय 10 बोसोर जाबाय बिथाङा जेल जानानै। दिनै बिथाङा उदां अख्राङावहाय सफैबाय। जोङो बयबो गोजोननाय मोनदों आरो मोजां मोनदों। दा बेखायनो जोङो बिथांखौ गोबाव बोसोर खस्थ' खालामनायखाय जोङो एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि जानानै बिथांखौ मान बावफैदों। बिथांखौ जोङो बरायदों आरो बिथाङा बे जायगानिनो बासिन्दाबो, बेखायनो जोङो बिथांखौहाय मान बावफैदों आरो। बेबायदि गोबां जेलाव दंबावो औ, बिथांमोन। दा जोङो गासैबो दाबो गोसो माने खुसि नंजोबा। जोंनि गोबां लोगोफोरा दाबो जेलावनो दंबावो। बिथांमोनखौ बख'नायनि जि खामानि बियो सोलिगासिनो दङ। ओरै जोंना प्रमद बर' सार आरो जोंनि फेरेंगा सार आरो गबिन्द बसुमतारी सार बिथांमोना नाजाबाय थादों। गोबां राङारि मददफोरबो हरबाय थादों आरो माखासे उखिलफोरबो बिथांमोना हमनानै होदों। दा नैबेखिनि साननैसोनि गेजेराव साब्रैल' बेल मोननाय जादों। दा साब्रैनि गेजेराव साथामा बिथांमोना माखासे केस थाबावनायखाय बिथांमोना गबोथ'वाखै, बिथांमोनाबो ओंखारगोन बेलाव। दा दिनैहाय जोंना दिलिप बसुमतारी बिथां बि बिरबायसा होननानै बुङो, बिथाङा दिनै सफैग्रोबाय। जोङो बेखायनो बिथांखौहाय दिनै मान बावफैनाय। बारग' एनडिपि बिथांमोना गावसोरखौ लानानै पलिटिक्स गेलेदों होनो, थारैनो नोंथांमोनखौ लानानै राजखान्थि गेलेदोंमोन? बेबायदिथ' राजखान्थिनि जेबो माबा गैया। जोंना सार्थ'आ मोनसेल', जोंनि जि लोगोफोरा खस्थ' मोनदों, जेल सिङाव थादों, जोंहाबो दुखु दङ। जों बिथांमोनखौ बावा आरो जों जिखि जाया थांखि बिथांखि लानानै जों जिखि जाया एस'सिएशन बा बायदि रोखोम, दा जोंनि पइन्टआ बे मोनसेयानो, जों जायजोंखिया रायज्लायहैया मानो जोंना 1 नाम्बारावनो जोंनि बे थाबोनाय लोगोफोरनि खोथाखौ जों सावरायग्रोनाय जायो। मेम'रेन्डाम मोनसे हो, जोंनि 1 नाम्बार पइन्टआ बे केसनि जेल जानायफोरनि थाखायनो जोङो सिन्था खालामनानै जोङो होग्रोयो। खिन्थु गोबां नाजासेयावबो जोङो माने हायाखैमोन। दा लासैनो बियो जाबोगासिनो दङ, जों आसा खालामो आरो।